हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो स' लोगोफोर गोदान आपडेट फैदों अरुनदयनि नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोनसिगोन जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनान्सखौ सेंसन खालामबाय दा बिनि स्किमखौ सेंसन खालामखाबाय नालाय बिनिफ्राय रांखौबो सेंसन खालामखाबाय आरो लोगोसे रिलिज खालामबाय फैसाखौबो रांखौ रिलिज खालामबाय नोंथांमोना मोनसिगोन जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन आरो लोगोफोर सोर होदों आपडेटखौ नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो दा लोगोफोर जों थांसै फैदो आपडेटखौ नायनोसै बेनिफ्राय गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम बेबायदि आपडेट मोनबाय थानो दा थांसै जोङो बेयाव नायनोसै टुइट खालामनायखौ दा नोंथांमोना टुइटाराव थांना नायनो हागोन आरो अजन्ता नियक फाइनान्स मिनिस्टारा टुइट खालामदों दा बेयाव बुंदों लोगोफोर 167 क्र'र्स फैसाखौ रिलिज खालामबाय होनना बुंदों नोंथांमोना नुनो मोनबाय फाइनान्स डिपार्टमेन्टआ रिलिज खालामबाय 167 क्र'रखौ दा नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन अरुनदयनिखौ जायफोरा एप्लाइ खालामदों नोंथांमोननि ड्राफ्ट लिस्टआबो आपल'ड जासिगोन पर्टेलाव बिटिआर ना जायफोर नोंथांमोना दाखालि बावै नायबाय थादोंमोन नुवाखैमोन नाथाय 24 जुनाव लोगोफोर बियो ड्राफ्ट लिस्टआ ब्लगाव सहैबाय बेनिफ्राय डिसि लेभेलाव सहैबाय आरो दा नोंथांमोना आपल'ड मोनसिगोन थाबैनो आरो जेब्ला मोनगोन नोंथांमोना गाव गावनि लिस्टखौ नायनो हासिगोन दङना गैया दा जों नायनायसो फैदो पर्टेलाव थांनानै अरुनदयाव जे लिस्टआ फैदोंना फैमाराखै बिटिआरआव दा जोङो बिटिआरनि जों नायनोब्ला जोङो पर्टेलाव थांनांगोन दा बेयाव थांनाय लोगो लोगो जोङो दायो बाक्सानिखौ नायग्रोनोसै बिटिआरनिखौ दा बाक्सायाव दायो आपल'ड जादोंना जायाखै नोंथांमोना नुनो मोनबाय दा बाक्सायाव दाबोनो आपल'ड होआखै आरो पर्टेलाव आपल'ड होआखै ड्राफ्ट लिस्टखौ बेनिफ्राय उदालगुरियावबो होआखै जों बेक थांफिनोसै दा जों उदालगुरियाव नायनोसै दा उदालगुरियाव नायनाय लोगो लोगो नोंथांमोना नायदो फैदोंना फैमाराखै दा उदालगुरियाव फैयाखै दा बे थाबैनो फैसिगोन लोगोफोर गासिबो रिलिज जाखाबाय नालाय फैसाया राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोनमारसिगोन आरो बेखौ आपडेट होखाबाय नोंथांमोना नुनो मोनदों टुइट खालामनाय फाइनान्स मिनिस्टारा दा बेनिसिम लोगोफोर आपडेटआ अरुनदयनिया नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन आरो जेब्ला पर्टेलाव आपल'ड जागोन नोंथांमोना बेनिफिसियारि लिस्टखौ नायनो हागोन आरो जेब्ला होगोन आं नोंथांमोना थाबैनो भिडिअ खालामना आपडेटखौ होगोन स' लोगोफोर नोंथांमोना दानिया लाइक खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो